आं सिपिएनि याकारै मथा जाना खमजागै आं खाया सिपिएम तो नों तामा तामा रक मानबा तामा माया तामानि बायतेनि तिप्रा मथा मा फाय बा सनि रिंगियानि सजेदों आं जेजगिया सियां होनबि program जेरखम खामानि हर जागायाव जों परस्परनि साइड दङ बबे जों सालायखा तबे सालायबोनो खोलै जों खायसा थिक खायजा ओंखाय ते सिनि थिक खायजायाव जारा फाइमा जाबाय सिनि अपार साकरा ते जारा सिनि कर्मी ते सिनि ब्लक प्रेसिडेंट सिनि हिरान मैसा ते सिनि ब्लक सेक्रेटारि बिसा बर्मा ते सिनि सिनियर लिडार हारादन त्रिपुरा परेन ते जत ताको बुको सिनि अप्रा बलना प्रथम अनि खा हामजांनाय याफाल एक्चुअली तिनि जों उकगनो खानामानि परे जों बलाय केबो खातम थफा तामनि हमबा जों सब समयनो महाराजनि आइडलजन हाजागै जों महाराजनि फावनो जों पिरि दङ महाराज जोंनो बनि साथाय नुथाय थुंनो खिबो सिनि तिप्रासानो फेवनि बङै बलाय के साफासा मना नुगुइ जों तिप्रासाङै जों बहायनो बुकुं बाराङै जों अरनि बसाङै जों बर लवरलाय तमनि समयो तिनि सिनि ताखुरो जतनो मोटामुटी सिरुइ ताबक जरा आगगै फेमिनि बङै जों बलाय के बखातम थजा सुदु अरया जागा जागावनो माइके सिनि तिप्रासार ताबक थानसानि फाइसियो 80% तो 90-95% नो सबै दङ आगगै फाइजा ओके तिनि जे हरदास पाराव जे सिनि फाइ माजा फाइजा सिनि सरी फाइनि र सार फेमिली ओके ते मनरुपुता माजा फाइजा सिनि ब्लक सेक्रेटारि बरमगनां बिशाल देव ब्रह्मा फाइ माजा फाइजा सिनि इरो सिनियर लिडार बरमगनां सप्तम किरण जमातिया आरो जोंनो बुङो सामिया दासिम साइ थां बारबार थांनायफ्रानो अनेक इम्पर्टेन्ट साजानाय गप दं लाइसोंथ' नक्सि थाना एमन जे परिस्थिति जों आगे कालाय कुथु दंमोन ब्रिज क्रि तागु किन्तु जों जता कागै फायहालायसे जों याखु मिसि माफै जता काजार हलेबो बबो जता खुलसे माबा संनाय ला हापेकनानै याखु बे कष्ट होय थानाय तिनि कैसा दादा दुति कानि फायजाबो दुति पुखै सिर जदि बिना हापे ना से दुति पुखैबो मिटाइया होय थानाय थिना थिया ठीक नावले ए आरासि हलाय जों ताबो जखनते सिनि त्रिपुरा मथा जे महाराजानि आइडोलॉजी बाय जे महाराजानि तुइदुल माने बाय बोताबो जोनो फोरोङै सियानो जोनो सिराहाबो आगे पहिला आईपीएफटी जोनो मकल फेउरा महाराजाल पूरा मकल फेउरा ओ जेरकम दुर्गा पूजा माताय पहिला दिन तो मकल फेउगियाबले आरो दिन से मकल खुलो हाले जों पहिला हाले आईपीएफटी खायनाय किसा सिनि बरक सिहा सिनि कबाय सि मीटिंग खाय जों सिथा दाबो हाले सिनि महाराजा जों जे सिनि जे महाराजा जे पार्टी खायराव सिनि कगनो जों सामान खुलाखै नितेरि बीजेपी बो सामैया सीपीएम बो सामैया नखानाय दङना आगे जों सीपीएम बो खायजा बीजेपी बो खायजा कांग्रेस बो खायजा तो त्रिपुरा माथाव खाया आईपीएफटी बो खाया आईएनपीटी बो खाया खायजना खायजिया किन्तु खुलगै मासाया आईएमपीटी दे मासाने नों आईपीएफटी दे मासाने त्रिपुरा माथा दे मासाने हाले बीजेपी दे बाय सीपीएम दे कांग्रेस दे जिने गो आने ताखनुनाय आने बातानारनाय आने बकनुनाय आइकेनो सामिया सिरालाय आरो जिनि कबो जों प्रचार खाय सामिया मीटिंग बाय वानस कबसे मासनाय थिना थिया हाले ए मेन हाले इशु हाले बसे हालां तिनि पहिलानो हामबा अंगो पहिलानो आं बेसे आने हामजाव माने रनाय सोनैब्ला तिनि जे जिनि परिबार दै काटाल जे सिनि महाराजाना हामजागै जोंनो तो ता हामजनो जोंनो सुरु महाराजा से हामजाय फै जोंबो महाराजाना हामजाय फै जो पार्टीना हामजाय फैया महाराजा खुरसो हाँ आं तिनि ई मीटिंगो त्रिपुरा मुथानि सिनि महाराजानि पताका तल आं बीजेपी नि याकारै आं इरो त्रिपुरा मुथादारि आं दुरुपेया आंनि कक खाबै इसुनो पाया ना नों बीजेपी दारा जे खालाय तम नों करं हासो मासो पद रक दै मान माने तम बीजेपी बन साइ काबं माइ यं बन साइ फुलको तिनी बीजेपी जुति माने हलाय इजुतानि बेनोत कक खाला काबं मा दङ आंबो बांला भाषा माने हक त्रिपुरा भाषा माने हमबो सालायो तिनि हक खानाय हा सादिया
हामबाय जों दिनै कायसा करबुक साब डिभिजननि कायसा बैरागी दगान पश्चिम मानिको बिसि आरो जों दिनै जयन प्रोग्राम खायफायगा दिनै 1 एप्रिल 1 एप्रिल सिनि बुबाग्रानि चाइतमाबाय यानकि बुबाग्रानि तुइदुलमाबाय सिनि करबुक साब डिभिजन दिनै हायनि हाय दिनै 4 परिवार 15 बुटार सिनि तिप्रामथानो बा सिनि बुबाग्रानो हामजागै दिनै बरक हायनि हाय सिनि परिवार कायसा जयन खायफायगा सिनि बुबाग्रानो हामजागै बरनो आं मेसेज खायना मुसुगो सिनि बुबाग्रानि तुइदुमा अनेक काहामनि बागै बरक दिनै बीजेपी याकारै सिनि तिप्रामथाव फायका सिनि बुबाग्रानो अनेक हामजाका बरक हानबाय आं बरनो बेलाय बेलेके पाइपलाय हामबाय मारगो दिनै आं तै कायसा जे अयन पार्टी रनां मेसेज रना मुसुगो सिनि जे बीजेपी खायने रक आईपीएफटी खायने रक सीपीएम खायने रक बरनो मेसेज रना मुसुगो नरगो थानसानि लामाव फायदि ताबुक जों सिनि तिप्रामथा करबुक साब डिभिजन जों एलार्ट अंगै जों स्ट्रंगै जों दिनै जागा जागा जों दिनै प्रचार खायै सिनि तिप्रामथाव जों साबता कायसा फिल्ड खायमाबाय सिनि करबुक साब डिभिजन डेली दिनै दैसि सावै थांगौ इनके सिनि तिप्रामथा फायमानि सिनि बानारं फायमानि थागिया सिनि महाराजानो हामजामानि सिनि चबनो हामजागै ताइबो गोबांमा फाय दङ डेली आबोनो बागै आं मेसेज रनाय नरबो थानसा नामा फायदि सिनि मानथाय सप्ताय आबो मानानि कासा कासियै फायका इनके नरनो ताइ अयन पार्टीर खायागै जत सिनि बुबाग्रानि थानसा नामा फायदि हिनै आं नरनो पगसामं रनाय करबुक साब डिभिजननि हयते खायै इनके ताइ पगले साजानाय कमा दङ ओ ससियेल मिडियानि हयते खायै आंनो सागै रेखा नेरो दाक्ति फायै सिनि बानारं फायके हामनाय आसनो कक सागै आनि कनर पायरेखा तिप्रामथा आयुलकथं बुबाग्रा आयुलकथं बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय तिप्रामथा की जय तिप्रामथा की जय तिप्रामथा की जय करबुक साब डिभिजन की जय बुबाग्रा की जय बुबाग्रा